आङो दिहुननाया 1957निफ्राय आरम्भ जादों आरोखि माने बे दा रानिं अबस्थायाव आं बारा गैला देहायाबो थिनला नालाय दा बे हिसाबै आंखौ दिनै नैबे दथि फिल्म बड' फिल्म एवार्ड बेवहाय आंखौ फेलिसिटेसन होदों आरोखि एवार्डथ' होनाय जायाखै मान बावदों आरोखि आं बे मान बावनायखौ गोजोननाय मोनदों आरो जोंखौबो जाहाथे दा बावलांथों जिहेतु जोङो गिबि खेब जोङो मावजेननाय मानसिफोर बेबायदि जाकजमक जोंनि सिगाङाव बे समाव गैयामोन आरोखि दा जाकजमक भाबै जोंखौ मान बावबाय ओमफ्राय जोबोर गोजोननाय मोनदों आरोखि नोंथांनि गिबि फिल्मा मामोन आंनि गिबि फिल्मा बबा एकदम एडिटिंआ पुर एडिटिं दानि माबायाव दानि अनुपातआव जोंनि गोदोनि माबाया एसेबां डेभेलप जायाखैमोन नालाय थिग बे समावबो जोंनि बर'नि गेजेराव सिगां हिसाबै बिक्रि जादों आरोखि जों लुजार जानो मोनाखै बिरगोस्रि हारिमु आफाद आंथिहारा बिरगोस्रि हारिमु आफाद आंथिहारा बेनिफ्रायनो बे प्रडाक्सन जादोंमोन बे जायै मामासिम जाहैदों जे सिमांपारासिम जाहैदों सिमांपाराथ' नै रिसेन्टलि जादों 2004 माबायाव जाहैदों आरोखि जोंनि सिमांपारा जाहाबदों नोंथाङा दासिम मोनबेसे फिल्म बानायखो आं दासिम फिल्म बानायनाया 10टा 11टा जाबाय फिल्मफोरनि मुंफोरखौ फोरमायनो हागोन नामा फिल्मफोरनि मुङा बबा आलायस्रि बेहेर आब' सोर गुमुर बेनिफ्राय बहुद बेनिफ्राय सिमांपारा मोननैया माबा मोनसे दंमोन आरोखि फिसा फिसौ बिदिनो आरोखि दा बिदि जायो आरो गोदोनि फिल्म दिहुननायनि थासारि आरो दानि थासारि माबायदि फाराग गोदोनि थासारियावथ' फिल्म दिहुननाया एखेबारे माने गोसोनि हावसजोंसो बानायथारनाय दानि बायदि टेकनिक गैया केमेरानि टेकनिक गैया एडिटिंनि टेकनिक गैया गोदो जों केमेरानि दारैनो जानाखि जाना फैयो जों बेखौनो जों माबा खालामो एडिटिंनिबो टेकनिक गैयामोन दासो एडिटिं जाना फैबाय आरो जोंथ' बेहेरनि फरेसो जों एडिटिंजों माबा खालामफैदों आरोखि ओरैबायदि नोंथांनि फिल्म बानायबोनाय समाव नोंथाङा लाभ लस माबायदि सौसिबोदों लाभ लसआ खिन्थु जाबोआखै खिन्थु एसेबाबो जोङो प्रफिटखौ मोनबोदों खिन्थु सिनेमा हल गैया नालाय जों गामि गामि श' खालामहैयोमोन दा गामियाव जथेस्थ' एक्सेप्ट खालामो आरो मोनबोदों आरोखि आरो बेनिफ्राय उनावहालागै खिन्थु पाइरेसि जादों दा पाइरेसि जानायाव जों जोबोद दुखु मोनदों आरो थेवबो जों लुजार जायाखै थेवब्लाबो जों दुखु मोनदों आरो दा बेनिफ्राय जोंहा ग्रुपआव माने बिरगोस्रि हारिमु आफादनि जेरैखि मेम्बारफोर बिसोरबो फारि थैजोब्बाय रुंग'लांजोब्बाय दा उनावहालागै आंजों लोगोसे बथाय साब्रै साथामसोल'सो दंसै आरोखि दा बे अबस्थायाव दं आरोखि बे लुजार जायाखै दाबो जोङो आखायाव एसे लानाय दङ गिदिर बाजेटनि आरोखि दा बे बाजेटनि फिल्मखौ बानायनो हायोबा नोंथांमोनहाबो मिथिगोन आरोखि नोंथाङा बे समाव फिल्म दिहुननायखौ दोनथ'बाय नामा आङो दा थाथ'बाय एसे दा आरो जागायफिनसै आरोखि ओरैनो नोंथाङा मा मावो आं ओरैनो सिगाङाव आं टिचारमोन स्कुलनि टिचारमोन बबे स्कुलाव दतमा गार्लस हाइ स्कुलाव दा बेनिफ्राय बे टिचार जानाय समावनो सेर फाखाय आं फिल्म शुटिं खालामोमोन एडिटिं खालामोमोन आरोखि बेनिफ्राय दा लासैनो स्कुलनि प्रसासना माबा जाबायना गोरा जालांबाय आं सेरखम सुबिदा मोनाखिसै ओमफ्राय बेबादिनो आङो एसे दोनथ'नांदों आं दा आजिरा मोनबाय
दा एसे सरस मोनफिनबाय आरोखि आङो बानायफिनगोन नामा नोंथाङा? दा बानायनायनि लामायाव दङ आरोखि एसे गिदिर बाजेट दा हायोना हाया प्रडिउसारफ्रा दा बेनोसै आरोखि नोंथांनि गोदोनि फिल्मखौ अनिल बड'साखौनो गोबां मदद होदों। अनिल बड'साखौ आङो बावनो हाया बे आंनि आगदा आखाइमोन आंनि फिल्म बबावनो बे फार्स्ट भिडिअ रल खालामदों आरो बेखौ बिनि सिगांनो आङो थिएटाराव बुद्रुबोदों आं बेखौ बिनि थिएटार डायलग डेलिभारि आरो मानसियाबो हेन्डसामखामोन ना आरो डायलगा ओरैबायदि स्पस्ट डायलग होयोना बिनि डायलगखौ रावबो बासिनो हाया आरोखि ओमफ्राय जों बे नाटकनि गेजेराव जे स्टेजाव डायलग होयोना बियो बे डायलगावनो पाब्लिकनिफ्राय आफाखौबोमोन सापर्ट होनाया बेबायदि आरोखि ओरैबायदि मोजां मोनदों दा बियो आंजोंनो फार्स्ट बबा फिल्माव ओंखारदों आलासियाव ओंखारदों बेहेराव ओंखारदों बेनिफ्राय बे निजा बबेया डाइरेक्सन खालामदों ओमफ्राय बिथाङा बिदिनो खालामै दायनि साजा होननाय फिल्माव बिथाङा मावफुनाय समाव रुंसारि जानानै थांबाय दा बिथांखौ जोङो अलंबार सिनेमा जगतनि अलंबार होननानै जों बेखौ सावथुन मुलुगनि अलंबार होननानै जों बिमुं दोनदों दायनि साजायाबो नोंथांनि प्रडाक्सनमोन नामा? दायनि साजाया आंनि प्रडाक्सन नङा गावनि प्रडाक्सन तबे आं साक्सेस जानो लुबैदोंमोन खिन्थु हायाखिसै बियो थेवबो फिल्मखौ मा खालामलांखो उनाव प्रडाक्सनखौ बुजिनो हायाखिसै बेनो जाबाय एसेनोसै